अबस्थायाव फैदों नाथाय बै सानै सुबुं स्टेटमेन्ट होदों बिसोरनि गलाम बिसोरबो आबसुनि मानसि नंथारगौना नंथारा आं बिनिसोरनि सायाव आंहा बिराद सन्देह खुलुमबाय गासिबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैहाय आं केसनि बारै ओमफ्राय कयेकटा बायदिनि सायावसो एसे सावरायनो नागिरदों थ' केसनि बेलायाव चिरां डिस्ट्रिक्टआव सहायसुला होननाय सासे दं बावहाय जोंनि सहायसुला होननाय सासे सेंग्राया मा जादों बिथांनावहाय वारेन्ट लेखाया सफैदोंमोन सुमन लेखा खुनथाम सफैदों ओमफ्राय सुमन लेखा सफैखांनायनि उनाव बिथांखौ बुंदोंमोन हाजिर जाथ'नो नांला बिथाङाबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि बुंनाय लेखायै थादोंमोन थानानै लास्ट मुहुर्तआव मा जाबाय थानानिफ्राय फैनायाव बिथाङा थानानि असिफ्रा थांना खोन्थायबाय जे नोङो हाजिरखौ जाहैनांगोन हाजिरखौ जायाबा एरेस्ट जानो हागौ ओमफ्राय बिथांनि केसा खनसे बिथांनि खुगाजोंनो आंनि चेनेलावनो हगारदोंमोन सहायसुलानिखौ बिथांनि केसा कार्बि आलंआवसो दे ओमफ्राय डिफुआवहाय दा बावहाय बिथांखौ लास्ट दाखालिहाय जेब्ला बिथाङा हाजिर जानो होननानै थाङो अब्लानि समाव बिखौ लाखिनानैसो दोनबाय दाखालि अन्थावजोंबो सावरायलायदोंमोन आं ओमफ्राय सहाया बुंदों ओरैहाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोननावबो सावरायदोंमोन सावरायखांनायनि उनावहाय बिथाङा केसनि आंजोंबो कल खालामदोंमोन जे आंनाव बेबायदि फैदों होनबालाय बिदि जुदि फैथारदोंब्लालाय न'आव थानो नाङा नों एसे साइडआव था ओमफ्राय केसनि बेलायावहाय नोंथांमोना एसे दैदेनगिरिफोरजों एसे सावरायनानै नाय मा होननानै बुङो बुंनायालाय जोंनि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन जे मा हाजिर जाथ'नो नांला ओमफ्राय बे केसाव थांथ'नो नांला नुजाहैथ'नो नांला बिदि बाथ्राखौ बुंदोंमोन ओमफ्राय दैदेनगिरिफ्राबो मा बुजिखो बिथांमोना गासैबो सेंग्राफोरखौ हाजिर जाथ'नो होआखै दै आरो बिथांमोना थाङाखैबो थाङिलाय सुमुनाथ' बे आयेनाथ' नोंनि कर्टआथ' नोंनि बे सोरबा 5 बोसोरनि दैदेनगिरिफोरखौथ' मानिनाय नङा बे आयेनाथ' बे सोरबानो CMनो सोरबा माबा माबिनो बिसोरखौथ' मानिया बे आयेना बे आलादा बुस्थु ओमफ्राय पलिटिक्सआ आलादा बुस्थु थेवबो दिनै पलिटिशियानफ्रा बेफोरखौ एसे दबथायनो हायो 100% नङा 1% बा 2%सो दबथायनो हायो बेबो BTCनिसो EM MCLAनो CMनो बिसोरो 1%ल'सो खालामनो हायो स्टेट गभर्नमेन्टनि MLA मन्थ्रि बेफोरबायदिब्ला बिसोरो एसेब्लाबो माबा मोनसे खालामना दोननो हायो 5 बोसोरसोखौ बिनि उनाव गुबुन सरकार जुदि फैयोब्ला बेबो बिसोरो जेबो खालामनो हाया जाय हक बाथ्राफ्रा जोंनि NDFBनि सोद्रोमाफोरा फिन आरो खनसे जेलाव थांफिनजोबनांगोन नामा दिनै खोनानो मोन्दों आं मिस्टार फेरेंगा बिथाङा बुंदोंमोन सानैसो NDFBनि सोद्रोमाफोरखौ बुंदोंमोन बिथाङा नोंथांमोना हाजिर जानो नांला बा कर्टआव हाजिर जाहैथ'नो नांला हाजिर जायालाफानो दिनैहाय हाजिर जायालाफानो थायै मा जाखो सुमन लेखा फैबाय हाजिर माबानि वारेन्ट लेखा फैबाय माबा लेखा फैबाय दाथ' सोरबाथ' जेलाव थाजोब्बाय मा खालामगोन फेरेंगा बाबु नोंथांमोनानोथ' दिनैहाय पावाराव दङ नोंथाङानोथ' बुंदों जे NDFBनि सोद्रोमाफ्रा रावबो हाजिर जाहैथ'नो नांला बा जाहैनो नांला बेखिनि बाथ्राखौथ' नोंनोथ' बुंबाय थादोंमोन फेरेंगा बाबु दिनै मानो जोंनि NDFBनि सोद्रोमाया मानो जेलाव थाफिननो गोनां जादों सहायसुला होननाय सासे गथ' गथाय दं हिन्जाव दं थाखा फैसा गैया इनकाम गैया डिफु बायदियावहाय
10% लानानै बिथांमोना हाजिर जाहैनो गोनां जादों बिनि फैसाखौ फेरेंगा बाबुआ हरदोंना आरो बै बे गबिन्द बसुमतारी आदै गबिन्दआबो हरदोंना बिथांमोननो हरफेरदोंना ना नोंथांमोननि UPPL आव हाबिखाय बिथांमोननो हराखै ना बिथांमोननि आफादाव मावाखैमोन नामा सहायसुलामोना नोंसोरबायदि दुखु खस्थ लायाखैमोन नामा फेरेंगा बाबु आरो आदै गबिन्द नोंथांमोना एसे सानदोंना सानाखै ना बिसोरो दिनै NDFB आव हाग्रायावहाय ओंखाम एसेल' जानाङाखैमोन नामा ना गावनि जानाय माइरंखौ बानाङाखैमोन नामा ना बियो मालाबा ट्रेनिंखौनो लानो मोनाखैमोन नामा गबिन्द आदै गबिन्द ओमफ्राय फेरेंगा बाबु आंनाव बे खोथाया सोंलु जाबाय थादों आरो आंनियावल' नङा नोंसोरनावनो सोंलु फैगोन बे बाथ्राया थ' दिनैहाय जोंनि गथ'फोरखौ मानो बेफोरबायदि जेलाव सोनानै दोनफिननो गोनां जाखो दिनै बिथाङाथ' दिनै आफादखौ नोंसोरनि लिडारफोरखौ फोथायनानै दिनै थानानै जोंनि सहायसुला होननाय सासे सेंग्राया मानो जेलाव थाफैनहैनो गोनां जाखो दिनैसिमबो मानो गैया दिनै आंनि सहायनि खोथाखौ आं दिनै मानो बुंखांनो गोनां जादों सहायनि बिसिया दिनै कार्बि आलं बायदियावहाय थांनानै दंहैयो गोदाव सोराव जाना दंहैयो मा खालामगोन मा मागोन मा खालामदों फेरेंगा नोंसोरो गबिन्द बसुमतारी नोंसोर एसेबो साननाय गैथारला नामा NDFBनि सोद्रोमानि प्रति नोंसोर थारैनो नोंसोरो एकदम पावारखौनो बिराद गिदिर 5 बोसोरल'थारलै फेरेंगा नोंसोरो अनलि 5 बोसोरल' बे 5 बोसोरखौ लानानै नोंसोरो एफाराब थिफुदला जाबाथ' जायाना 5 बोसोराव एसे सिन्था खालाम 5 बोसोरनि गेजेराव जों मा मावनो हायो हाया बे बाथ्राखौ एसे सान ओरैनो जानला मानला नोंसोरो दिनैहाय बेबायदि खोथा जेलाव हाजिर जाहैनो नाङा माबा कर्टआव हाजिर जाहैनो नाङा बा माबा मोनसे खालामहैनो नाङा बे खोथाखौ बुंबाय थानो नाङा एसे मोजाङै सिन्था खालामनानै बुं आरो दिनैहाय गुवाहाटियाव सानैसो दिनै सेंग्राफोर थांदोंमोन बै सेंग्राफोरखौथ' बै सुबुंखौथ' नों फेरेंगायानो नोंनि खुगाजोंनो बुंथारदों नोंसोर कर्टआव अरुणाचल बायदियाव हाजिर जाहैनो नाङा अरुणाचलनि केसखौ आसामा दिनै सिफायनो हाया होननानै बुंदों आरो बिथांमोननि केसखौ जोङो केसाबो दिनै 1030 हाइनास गोजा गोजौनि थाखोनि गोजा गोजौ थाखोनि केसखौ हाजिर जायाबा एकदम कर्टनि गेजेरजोंसो फोजोबनो हागोन नंगौ बे खोथाया थारानो दिनै खिन्थु नोंथाङा दिनै माबायदिहाय हाजिर जानो थांनाङा आं रायलायखाजोब्बाय माजुब्बाय होनना मानो दिनैहाय सुमन लेखा फैनो गोनां जाखो मानो दिनैहाय फेब्रुवारिनि गेजेराव दिनै हाजिर जानो थांनो गोनां जाखो फेब्रुवारिनि गेजेराव जुदि लाखिनानै दोनोबा नों मा खालामगोन फेरेंगा नोंनि टेबोला बारा बोसोर गैलाथ' नोंनि पावारा बारा बोसोर गैलाथ' जोबसिगोन बे 5 बोसोरनि गेजेराव जुदि नोंथांमोना हानाया जोंबो मिथिगौ केसा मोनसे केसा 5 बोसोरनि गेजेराव जोबा बा एज ए होल NDFBनि केसा मोनसेबो नन हाइनास गैया हाइनास गोजा गासिबो गोजौ लेभेलनि गोजा गिदिर केस गोजा फिसा मोनसेबो गैया मेइन केडारफोरनिया आनखि नोंनियाबो दिनै हाइनास जानासो दङ नोंथ' जेबो मोनाखै फेरेंगा बसुमतारिया जेबो केस गैजाया बिनियाव मा केस दङ बिनियावहाय जेबोथ' केस गैया माथो केस थानाय नोंनावलाय गासिबो थागोन बे NDFBनि जेसेबां थागोन केडारफोरनावसो थाजोबगोन केसाथ' नोंनाव थानाय नङा नोंसोर बायदिनावहाय लिडारफोरनावसो गैया दिनै बै गथ'फ्रा मा जानांगोन हाजिर जायाब्लानो दिनै जेलाव सोजोबनानै दोनगोन अयनाय जागोन फेरेंगा बेफोर बिराद दुखुनांथाव लाजिनांथाव मुगैयै जाथाव नोंसोरनो बुंदोंमोन गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो गासैबो जोबजोबगोन होननानै नायनि नेबोबाय जोंबो केसखौ बुङै जों आंगायबाय बुङै जों रायजो राजाफ्रा रागा जोंजोबनानै दं नोंसोरनि सायाव सोरबा नोंसोरनि बे सामसाफ्रा केस गैयै माखासेया हाजिर जानाङि माखासेया आरामाव थाबा जानाय नङा नोंसोरनावबो फैगोन गासैनावबो फैगोन वारेन्टआ फैजोबगोन नायबायल' था थांनांजोबगोन मोनसे केसा थाबानो जोबा आं बेखौबो मिथिदों मानिदों जाय हक दिनैहाय NDFBनि सोद्रोमाफोरा केसनि बेलायाव दुखु खस्थ' लानांदों आरोबाव फिन खनसे जेलाव
थांफिनबावनांसिगोन नामा आंना बे खोथाया दिनैहाय आरोबाव मा जाबावदों जोंनि गेजेराव दाङाबाजिनि गेजेरावहाय मा जादों दिनै ओरैहाय दाखालि सानैसो नायजाबखौ बुनायनि सायाव सानैसो मानसिया स्टेटमेन्ट होदों हा बे स्टेटमेन्ट होनायाव आं खोनानायाव बिथांमोनखौ माने एसे बोरैबा टाइपनि खोनादों थेवबो आं बिथांमोननि सायाव दिनै माखासे खोथाखौ बुंथ'ला दिनै एसे दोनथ'गोन नायजाबखौ बुनायनि बेलायावहाय आंनि गोसोआव जोंखौ बुदों जों एबाराव सहायना थानो हानाय नङा आरो सहायनानै थाग्रा मानसिबो नङा मोनथिबाय जेरै सैमा एरै लावथि जोंबो खालामगोन जेरै सैमा एरै लावथि जोंबो खालामनो गोनांखौ बायद्धता जागोन होननानै आं सानदों दिनै बेफोरबायदि गाबोन सोरबा सासेखौ एटेक खालामगोन समफोर आरो सोरखौबा एटेक खालामगोन बेखौ जों खालामनो होनो हाया सिदा सिदि बाथ्राखा बेबा जाय मानसिया जायखिजाया डिस्ट्रिक्टआव एक्स एनडि बिनि सायाव सोरबा जुदि आखाइ होगोनबा एब्रावहाय बे अफिसाव थांनानैसो धरना हैगोन जों हय अफिसाखौनो थाला मारिनानै दोनगोन हय गेटआवहाय गोसोम जिजों धरना मारिना हैगोन जों सिदा सिदि बाथ्राखा ओंखायनो आं बुंदों दाखालि नायजाबखौ बिथांमोना बुंदों नायजाबा आबसु अफिसाव थांनानै खमा बिहैनांगौ सोर बिलाय बिसोर सानैया सोर बिलाय सिमा बारायनायनि बाथ्राखौ बुंदों आं दिनै बेयावहाय आं जेबो बुंथ'ला सिमा बारायनायनि बेलायावहाय आं बुंगोन सम लानानै बिथांमोना सिमा बारायनायनि खेथ्रआवहाय बुंबावदोंमोन आं बेखौ गाथेना दोनथ'बाय आं उनाव बुंगोन बेखौ खिन्थु बिथांमोना बुंदों बिथांमोना नायजाबखौ मा होनदों एबसु अफिसाव थांनानै आथिं हमैनो गलाम नङा मोनथिबाय आबसुनि गलाम नङा अफिसाव थांनानै आथिं हमनानै खमा बिहैनो गय जरा फाथै जरा होनानै आबसुफोरनाव खमा बिहैनो बे जाय सानैया स्टेटमेन्ट होदों बै नायजाबनि न'आव थांनानैनो खमा बिहैथां आं बेखिनि बाथ्राखौ गोख्रों बुंहरदों मोनथिबाय नायजाबा नोंसोरनि आथिं हमनो आबसु अफिसाव थांनानै खमा बिनो सब समय आबसुखौ माबा खालामगोन आबसुखौ जों गासैबो गाज्रि नङा दे आं बेखौ बुंदों गासैबो गाज्रि नङा आबसुआ सासेजों लोगोसेनो गासैबो आबसुआ बुंजानो गोनां बे अबस्थायाव फैदों नाथाय बै सानै सुबुं स्टेटमेन्ट होदों बिसोरनि गलाम बिसोरबो आबसुनि मानसि नंथारगौना नंथारा आं बिसोरनि सायाव आंहा बिराद सन्देह थ' लोगोफोर दिनै नायजाबनि बारै एसेब्लाबो बुंबाय केसनि बारै एसे खोथाखौ बुंबाय नांगौ जायोब्ला गाबोन समफोरनि गेजेराव आङो नायजाबनि बारै जाय मानसिया बुदोंमोन आरो जाय मानसिया दिनै नायजाबनि एगेन्स्टआव दिनै स्टेटमेन्ट होदोंमोन आं बिसोरनि सायावबो गाबोननि समफोरनि गेजेराव आङो भिडिअखौ लाबोबावगोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि কৰোঁ কি 5 ইয়াৰ্ছত আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ মানে গোটেই ৰেৰূপটো আমি সলনি কৰিম আৰু এটা কথা মই আপোনাক ক'ম মানে ইউপিপিএলৰ চৰকাৰ অহাৰ পিছত 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি ছুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে ছুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেন ছুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম